Assam Fishery Act 1953. थांनाय 26 अक्ट'खालि बिटिआरनि EM राकेश ब्रह्म बिथाङा ना जौगाखां बिफाननि सासे मावफुं सोद्रोमा बिथाङा बुंसारना होदोंमोन कि बिटिआरआव ना हमनायखौ बन्द खालामनांगौ। जेन কোনো ব্যক্তিয়ে তেনে ধৰণৰ মানে কোনি হৈ থকা অৱস্থাত যেন কোনোৱে মাছ নধৰে। আমাৰ এই এপ্ৰিল মাহত 1 তাৰিখৰ পৰা 15 जुलाइले जाते कोनो माने मास नदरे नांगौ। बे पिरियडआ जादों 1 एप्रिलनिफ्राय थागोन जोंना जुलाइ 15 सिम मैक्सिमाम बेयाव मथा-मथि लगभग बेयाव 3.5 मान्थ जायो मीन्स बेयाव 3.5 मास जोंना पिरियड जायो। बेखौ लानानै गोबाङा बिराद मोजांबो मोनदों बे एक्टखौहाय माने रिमाइन्ड खालामफिननायनि थाखाय नाथाय माखासेया गोबाङा बेयाव मिनिनायखौबो जों नुनो मोनदों। मोनसेल' गाज्रि जादों बिनिया ना बिदै गोनांखौहाय हमनो नागिरनाय आरो बेखौ सावरायनायनि सिगां जोङो 1953 नि एक्टखौहाय एसे रिमाइन्ड खालामफिनि। बेयावहाय जों माब्रै नानि डेभेलपमेन्ट बिफाना ना माब्रैहाय बेयावहाय बे रुल्सखौ ना खालामदोंमोन जों बेखौ एसे रिमाइन्ड खालामनि। बेयो जाबाय 1953 मायथाइ। बेयावहाय जादों राफिकुल हक होननाय मोनसे सासे ना बिफाननि ना जौगाखां बिफाननि सासे अफिसार बिथाङा बे रुल्सखौ लाबोग्रोदोंमोन आसामाव। नाथाय जोंहा दा बिटिआरआव राकेश ब्रह्म बिथाङा बेखौ रिमाइन्ड खालामनानै होफिननाय जादों आरोखि। जोङो नायनि जे बै समाव माब्रै राफिकुल हक बिथाङा बे एक्टखौहाय इस्टाब्लिश खालामदोंमोन जोंनि आसामाव। दा जोंना बैखौ बेयाव गोबांथार पेराग्राफफोर दङ बेयाव गोबां आर्टिकल्सफोर जोङो नुनो थाखाय हायो बेखौ लानानै नाथाय जोङो बेखौ स्टाडि खालामजोबनो थाखाय गोबाव सम लागोन। नाथाय आं बेयावहाय माखासे खिनि जेनाखि इम्परटेन्ट बाथ्राफोर आं बेखौहाय नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों। बै समाव जोंहा दङमोन नाखौ जेनेबा बेयावहाय 2 years बैसोनि बा मेच्युर जानाय नाखौहाय बेयावहाय हमनो मोना मीन्स बेयावहाय जोंहा बिसोर मेच्युर जानाय 2 years जानाय नाफोरखौ जोङो बेयावहाय माने ब्रिडिं पारपसाव माने बेखौ ब्रुड पारपसाव जायफ्रानाखि फिसा फेहेरगोन बे पारपसाव बाहायनाय जागोन होननानै बेखौ हमनायखौ माना खालामनाय जादोंमोन। आरो सेकेन्डलि बेखौ हमोब्ला माने बेखौ हमनो मोना जे 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम बेखौ हमनो मोना आरो बेखौ हमोब्ला बेवहाय 6 मान्थनि जेल ओमफ्राय 2000 जोंहा फाइन जानो हागौ आरोखि। 1953 मायथाइयाव बेबायदि राफिकुल हक बिथाङा खालामनाय जादोंमोन आसामाव। 1953 मायथाइनि एक्ट मथे नाखौ मोनबा ना जोलैखौ ना फुलिखौ मोनबा बाहागोआवहाय राननाय जादों माने मोनबा केटागरियावहाय बिसोरखौ राननाय जादों। फार्स्टआव जादों जोंना फिश एक्ट जायफ्रानाखि नानिफ्राय गनानै बा नानिफ्राय ओंखारनाय जेनाखि बिदै बेखौ फिश एक्ट। बेनिफ्राय जोंहा स्पन दं। स्पना जाहैबाय नानिफ्राय बिदैनिफ्राय फिसा बेरनानै बेयो माने 8 मिलिमिटारसिम जानाय बेखौहाय स्पनावहाय केटागरियाव खोख्लैनाय जादों बै समनि। ओमफ्राय जोंना फ्राइ दं। फ्राइआ जाहैबाय जोंना 8 मिलिमिटारनिफ्राय आप टु 40 मिलिमिटारसिमखौ जोंना बेवहाय फ्राइ केटागरियाव दोननाय जादों। ओमफ्राय बिनिफ्राय जोंना फिंगारिंआ जाहैबाय 40 निफ्राय 80 मिलिमिटार देरथायनि जेनाखि ना फिसा बेखौहाय बे केटागरियाव दोननाय जादों। आरो जोंना लास्टआव दं फिंगारिं एडभान्सआव जाहैबाय 80 निफ्राय जोंना 150 मिलिमिटार ना साइजखौ बेवहाय खोख्लैनाय जादों आरो ना। बै समाव ओरैबायदि रुल्सबो खालामनाय जादोंमोन जे एक्जटिक फिस होनना बुङोब्ला जायफ्रानाखि हादोरनि बायरानिफ्राय लाबोनाय नाफोर बेखौ एक्जटिक फिस होनना बुंदों। बियो फुलियानो जा बा जानायानो जा बेखौहाय बे केटागरियाव खोख्लैनाय जादों आरोखि। एक्जटिक फिस जेनाखि गोजान हादरनिफ्राय लाबोनाय बेयो 1956आव एलाउ गैयामोन। माने बै समाव जुदि नोंथाङा नाखौ लाइसेन्स गैयालासेनो जोंनि हादोराव ना जोंनि जेनेबा जोंनि बिटिआरआव होदों नालाय दा EM राकेश बिथाङा दा बिटिआरआव लाबोयोब्ला बियो माने एरेस्ट जागौमोन आरोखि। नाथाय बेयाव लाइसेन्सनि अपसनबो होनाय जादों। जोंहा बेवहाय लाइसेन्सआ जाहैबाय लाइसेन्स बानायना लानोब्ला
मोनसे जेनाखि ना डिपार्टमेन्टनि डेभेलपमेन्ट अफिसार जेनाखि बिनियावहाय मोनसे प्रिसक्राइब लिरनांगौ बोसोरफ्रोमबो ना जानुवारि दानावहाय बोसोरफ्रोमबो मोनसे माने प्रिसक्राइब लिरनानै होनांगौमोन अब्लानो बिसोरनिफ्राय लाइसेन्स मोनो आरोखि माने मोनसे लाइसेन्सआ भेलिड आप टु 1 yearल' जायो बेनिफ्राय जोङो गोदान बेयावहाय प्रिसक्राइब लिरनांगौ बोसोरनि माने जानुवारि दाननि 1 निफ्राय 31 बा 30 बिसोरनि अक्ट'नि गेजेरावनो नोङो बे प्रिसक्राइबखौ लिरनानै फैनांगौ आरोखि अब्लासो नोङो भेलिड ना सासे माने लाइसेन्स गोनां ना लिगेलि खामानि मावनाय सासे फिस बिजनेस मावनाय होननानै हमनानै लानाय जायो बेबायदि आरोखि बै समावहाय 1953 मायथाइयावहाय एसेबां जोङो माबाखौ नुवाखैमोन बेयाव थांनाय बेयाव माखासे स्ट्रिक्टलि खालामदोंमोनब्लाबो एसेबां स्ट्रिक्टलि नङामोन जे बै समावहाय जोङो बाजारफोरावहाय चेक खालामनायखौ बारा नुनो मोनाखैमोन 1953 आवहाय नाथाय बिनि माखासे आर्टिकेलफोरबो जोङो मोननो थाखाय हाया नाथाय 2005 मायथाइयावबो बेखौ रिमाइन्ड खालामदोंमोन आसामावहाय दा बैयो 2005 आवबो बे एखेयानो जादोंमोन नाथाय 2005 आव एसे स्ट्रिक्टलि जासिनदोंमोन बेवहाय बाजारावबो ना बाजाराव जेनाखि फिश मार्केटफ्रावहाय बेखौहाय चेक खालामनाय जादोंमोन पुलिसफोर लानानै ना बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथांमोना 2005 मायथाइयाव जोंना दङ गणेश बरा होननाय बिथाङा बेवहाय खामानिखौ मावदोंमोन आरो बिथांनि खामानि मावनाया एसे मोजाङैनो जादों बेखौ जोङो नुनो थाखाय हायो आरो दानिया फैदो जोंहा लास्टआव आङो माखासे बाथ्राफोर बुंनो नागिरदों जे बियो थारैनो राइट डिसिसन नंगौना नङा बे एक्टआ जोंना लाजागौना लाजाया बेखौ जोङो दसे सम रायज्लायनि नोंथांमोना दसे सम आंजों लोगोआव थाफादो ना जोङो गोबां बाथ्रा सावरायदों आरो कमेन्टफ्राव गोबांथार जोङो नुनो थाखाय हादों बियो आंनि थाखाय बियो राइट बा रं नोंथांमोना मिन्थिगोन दसे सम सावरायनायनि गेजेरजों नाथाय आं बेयाव सार्टेनलि खनसेनो बुंनाय नङा एसे बिजिरनानै बुंनानै नोंथांमोनाबो जाहाथे बेनि गुबै बाथ्राखौ मिन्थिनो थाखाय हायो जे जोंना नाया एप्रिल दाननिफ्राय लानानै जुलाइ दानसिमाव माने बेवहाय फिसा एरहोयो बेवहाय बिदै दैयो ओमफ्राय बेनिफ्रायनो फुलि ओंखारो दा बै समाव जेनाखि 3.5 मास ना 3.5 month जेन'बा एप्रिल मे जुन जुलाइ ना 3 ना ओमफ्राय जुलाइआथ' हाफल' 15 दिन बियो 3.5 मासनि गेजेराव फिसाफ्रा बेरनानै माने गेदेर एसे माबा जायो आरो ना बिमानिफ्राय एंगारो अब्ला जोङो मोनसे बाथ्राखौ साननानै नाय जे नानि जेनाखि बिबां ना नानि जेनाखि अनजिमा बियो खमायनिफ्राय खम जालांसिनबाय जेरै गोबांथार नाफोरखौ जोङो नुनो थाखाय हाला गोबांथार जोंनि समाव मा ना जोङो नुयोमोन दा बे नाफ्राबो गोमालांनो हमजोब्बाय दा जोंना माने गोमानायनिफ्राय गोमालांगोन आरोना बेबायदि सिस्टेमाव फैबाय आरो दा जोङो बेखौ ना फुलि जानाय समसिमखौ जोङो एसेखिनि माने धैर्य खालामनानै जोङो बेखौहाय ना फुलि जाजासिम ना 3.5 मासखौ जोङो माबा मोनसे मेनटेन खालामनानै न'खरनि जायफ्रानाखि नाखौ ना माबानानै जायो बिसोर बिथांमोनाखौ होनना बुंबाय आं जायफ्रानाखि ना दाहायनानै जायो बा नाजोंनो जोंनि फेमिलिखौ सालायो बिथांमोना बे 3.5 मासखौ माबा मोनसे मावनानै जायोब्ला एसे मोजां जागोन बेखौ आं सानो मानो होनना बुङोब्ला बिनि नानि अनजिमाखौ ना दैमायाव नानि अनजिमाखौ बांहोनाया बियो जोंनिनो बिबान ना बेबो मोनसे आबहावानि मोनसे थादेरसा मानो होनना बुङोब्ला जोङो आबहावायाव जोङो गासैखौबो थानांगौ जायो अब्लासो जोंनि आबहावाया गोग्गो जायो नंगौना नङा बियो दैमाफोराव जोङो नाफोरनि बिबांखौ नुला दा बेखायनो जोङो नैबे टारगेटखौ लानानै राकेश ब्रह्म बिथां सारा बे एक्टखौहाय रिमाइन्ड खालामफिननानै बिटिआर ओनसोलाव बेखौहाय लानानै फैनाय जाबाय आरो दा बेबायदिनो नोंथांमोना एसे साननानै नाय जे बियो गाज्रि बा मोजां आङो बुंनो सानो जेनाखि बियो एसेबां गाज्रि एक्ट नङा मानो होनना बुङोब्ला बियो आसामावनो मोनसे गोख्रोंलि बेखौ फालिनाय जादोंमोन दा बेखौ बिटिआरावबो लाबोनाय जादों माने आसामनि आन्डाराव बिटिआर जोङो सिगांनि एक्टखौ जोङो लाबोनानै दा रिमाइन्ड खालामनानै बेखौ गोख्रोंसिन खालामनो नाजादों राकेश ब्रह्म बिथां सारा दा नोंथांमोना कमेन्ट खालाम बियो मोजां जादों बा गाज्रि जादों आङो बेखौ बुंगोन
जे बियो एसेबां गाज्रि नङा बियो मोजाङानो मानो होनना बुङोब्ला जों आबहावायाव गासैबो थानांगौ मानो होनना बेखौ बिथाङा बुङाखै जे हल टाइम ना हल इयार नोंथाङा बेखौहाय नाफोरखौ हमनो नांला होननानै बुङाखै बियो 3 मान्थल' जास्ट 3 मान्थ नोंथांमोना एसे माबा खालामनानै जोङो बेखौहाय माबानो हायो आरोखि ना आरो बिथाङा मोनसे बाथ्राखौहाय जोंनो क्लियार खालामदों बेखौहाय नोंथांमोना गोसोआव लानांगोन जायफ्रानाखि ना हमो ना जोङो एसे माबाफ्रावहाय जायफ्रानाखि ना हमना जाग्रा नोंथांमोन एसे थाल लानानै नाफोरखौ हमदो आरोना बेबायदि सिस्टेम मानो होनना बुङोब्ला बिथाङा एसे गोख्रोङैनो एक्सनखौ लानो थांगासिनो दं आरो समाबो बारा गोबां गैखाला जोंना नोंथांमोना एसे नेबावदो आरो नाखौ हमनो हागोन आरो बेबायदि सिस्टेम नाथाय बे एका ना बेबायदि रुल्स खालामनाया ना हमा जाग्राफोरनि थाखाय एसे दुखुनांथाव मानो होनना बुङोब्ला जायफ्रानाखि जाय बिजनेसखौ मावनानै जायो जेनेबा आं ना हमना जादोंब्ला आङो नाजोंबो खारबाय थानो बेबायदि थाङो माने जाय बिजनेसखौ नों आखायाव लायो बेजोंबा थांबाय थाफ्लाङो आरोना बेबायदि सिस्टेमै बेनिखायनो जोङो माखासे मोननै मोनथाम खामानिफोरखौ आखायाव लानांगौ जेरावनाखि सिजन ना बायसान्स नोङो बायसान्स जोङो सिजनेल खामानि मावनांगौ जायोब्ला जोङो एसे सांग्रां जानानै थानो हानायफोरबायदि दा हमना लादो बेबायदि राकेश ब्रह्म बिथाङा बेबायदि बिटिआरआव नानि जेनाखि ना डेभेलपमेन्ट एक्टखौहाय लाबोना होफैबाय दा बियो जोंनि थाखाय बा ना हमा जाग्राफोरनि थाखाय गाज्रि नाथाय जायफ्रानाखि बेखौहाय फालन खालामो गोसोजों फालन खालामनो लुगैदों बिसोरनि थाखाय जोबोर मोजां मोनसे बाथ्राखौ नोंथाङा गोसोआव ला नोंनि गोसोआ मोजांब्ला बयनिबो थाखाय मोजां अके लोगोफोर आं बे भिडिअखौ गोलाव बुंनो सानला नोंथांमोना गासैखौबो मिथिखागौ अके फनाव थेंक इउ बाबा एन्ड टेक केयार जों गासैबो मिथिगौ दासान्दि जोंनि बिटिआर हालामाव आसाम फिसारि एक्ट 1953खौ बिटिआरनि ना बिफाना गोख्रों खालामनायखौ नुनो मोनदों दा बेखायनो फै जों बयबो खौसेयै ना हमनायखौ बिदै दैनाय सम जोबजासिम बन्द खालामथ'नानै जोंनि हालामाव दैमा दैसानि ना बारायनायाव जों बयबो हेफाजाब होलायो गोजोन्थों